खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर, सैमानो रटि जाहोयोब्ला जों मा पुण्य मोननो हायो? गिदिर गिदिर पण्डितफोरनि बायदिब्ला सैमानो रटि जाहोयोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां। जेब्ला जों सैमानो गोसो गोथारै रटि जाहोयो एबा बिखौ अनो, अब्ला जोंनि जिउआव माखासे जानाय जाथायफोरा जोबस्रांलाङो होनना मिथिनाय जायो। नाथाय बेफोरबायदिबो मानसि दं जे जाय सैमानो रटि जाहोनो एबा सैमाखौ न'आव थाजानो बायो आरो बेखौ जोबोद गियो। लोगोफोर, नोंथांमोना सैमानो रटि जाहोयोब्ला मा जायो बेखौ खोनासंनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासिम खोनासंब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ नोंनि लोगोफोर एबा जाथि खुरमाफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। लोगोफोर, बेयो मोनसे धोरोम बिजाबजों सोमोन्दो गोनां बाथ्रा। दिनैबो खायफा खायफानि नखराव बे नेमखान्थिखौ फालियो। जेब्ला गिबि संगोदान रटि एबा ओंखाम, बेखौ सैमा एबा मोसौनो जाहोनो थाखाय दोननाय जायो। नोंथांमोननि नखरावबो बेबायदि नियम खालामोब्ला कमेन्ट बक्सआव लिरना खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। बे नियमखौ फालिनायनि मोजां गुना जादों शनिनि दृष्टिनिफ्राय बारग'नाय। जेब्ला जों सैमानो रटिखौ जाहोयो, अब्ला शनिनि सायाया जोंनि मोदोम एबा नखरनिफ्राय जानगार जायो होनना गेदेर गेदेर पण्डितफ्रा बुंनाय जायो। जेब्ला सैमानो रटिखौ जाहोयो, अब्ला बिमा माइनावआ गोजोनो आरो नखराव निखावरिनि समस्याखौ फोजोबस्राङो आरो बहाबाफोर मोननो थानाय फैसाफोरा मानिबा जाहोनाव जेंनायाव गोग्लैना दंब्ला बै फैसाफोरखौ मोनफिननाय जायो। बेनि अनगायैबो सैमानियाव गोबां रोखोमनि गुन दं होननानैबो मिथिनाय जायो। मानो होनोब्ला सैमाया जोंनि जिउआव फैबाय थानाय समनि जाथायफोरखौ मिथिमोनो होनना बुंनाय जायो। नोंथांमोनाथ' मिथिखायो, जेब्ला जोंनि नखराव शनिनि ग्रहआ नांनानै थायो, अब्ला जोंनि साननाय हनायफ्रा मोनसेनि उनाव मोनसे फेलें जायो आरो जोंनि नखराव बारहुंखा बायदि दसे दसेनो मिथिस्लाबै खैफोदा जायगा लाफैयो होनना। लोगोफोर, जेब्ला नोंथांमोननि नखरावबो बेबायदि सम सोलिगासिनो, अब्ला नोंथांमोनाबो सैमानो रटि जाहोनो दाबाव। लोगोफोर, नोंथांमोना साननो नाङा जे बेयो नंखायसो होनना। थारैनो बेबायदि नियमखौ खालामोब्ला आइ बिमा माइनावआबो गोजोनो होनना मिथिनाय जायो। बेनि अनगायैबो गोसोम गाबनि सैमा आरो बेनि आसुगुरा 22थानि बारा। बे गाबनि सैमानो रटि जाहोयोब्ला जों केतु ग्रहनिफ्राय बारग'यो होननाबो मिथिनाय जायो। गोसोम सैमानो सानफ्रोमबो फुंबेला रटि एबा ओंखाम जाहोयोब्ला जोंनि नखराव नांनानै थानाय दाहारफ्राबो जोबस्रांनायनि लामायाव फैयो होनना मिथिनाय जायो आरो जोंनि जा कर्म मावनाय बेयो मोजां जालाङो, नखराव गोजोन सान्थिनि महर लालाङो। लोगोफोर, आं दिनै नोंसोरनो सैमानि मोनसे सल'नि सोमोन्दै बेखेवना खिन्थालांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ गोसो होना खोनासंलांबानो जाबाय। गंसे गामियाव प्रेमानन्द मुंनि सासे सुबुं दंमोन। बेयो सानसेखालि सासे गेदेमा धोरोमगुरुनि आश्रमसिम थाङो। बेयाव बियो नुयो जे गेदेमा गुरुआ गावनि शिष्यफोरखौ गियान फोरोंगासिनोमोन। अब्ला प्रेमानन्दआ खुलुमनानै बुङो, हे गुरुदेव। अब्ला गुरुदेवा मिनिस्लुनानै बुङो, फिसा, नों मा सोंथि सोंनो नागिरदों सोंब्लानो जाबाय। अब्ला प्रेमानन्दआ सोङो, गुरुदेव, सैमानो रटि एबा ओंखाम जाहोयोब्ला जों मा गुन मोननो हायो? अब्ला गुरुदेवा फिनो, हे फिसा, सैमानो रटि एबा जाग्रा मुवा जाहोयोब्ला जों माखासे जेंनानिफ्राय बारग'नो हायो। हे फिसा, मोनसे समनि बाथ्रा, मासे सैमाया उखैहाबनानै गामिनि नखरनि लांगोना लांगोना गिदिंबायदोंमोन। नाथाय बेनो रावबो एसेबो ओंखाम एबा रटि होनाय जायाखैमोन। अब्ला बै सैमाया सासे ऋषिमुनिनि आश्रमसिम सौहैयो आरो ऋषिखौ खुलुमनानै बुङो, हे ऋषिमुनि, अन्नानै आंनो एसे ओंखाम एबा रटि थुख्रासे हर। अब्ला ऋषिमुनिया बुङो, नोंनो रावबो गामिनि सुबुंफ्रा ओंखाम होआखै नामा? अब्ला सैमाया बुङो, हे मुनिवर, आं मा बुंनो, रावबो आंनि दुखुखौ मिथिरोङा। अब्ला ऋषिमुनिया बुङो, आं नोंसोरनि दुखुखौ मोनदां हायो, बुं मा जादों? अब्ला सैमाया बुङो, हे मुनिवर,
ना जों लिरनो फरायनो रोंगौ, ना जोंनाव गाननाय जोमनाय जि दं, ना जोंनि आखाइ आथिङा मावनो दांनो हानाय गुन दं। सान्दुं अखा जों गासैखौबो सहायो, नाथाय मुनिबर जोंबो सुबुंफोर बायदि उखैनायजों थानो हायै जायो। दुखु मोनब्ला सायो आरो सायोब्ला मोदै गयो। इसोरा जोंखौ ओरैनोब्लाबो जोबोर दुखु होदों, थेवब्लाबो जोंखौ सुबुं माहारिया अयथासार खालामो। जों नोंसोर बायदि राव रायलायनो रोंनाय जिब नङा। जेब्ला जोंखौ आइया जोनोम होदोंमोन अब्ला जोंनि मेगन नुवामोन, खोमाया खोनायामोन। जेब्ला मानसि सासेया जोनोम जायो अब्ला खुसिजों रंजा बाजा खालामो आरो जोनोम दिन फालियो। जेब्ला आं जोनोम जादोंमोन अब्ला आंबो सानदोंमोन जोबोर धोनि नखराव जोनोम मोनबाय होनना, नाथाय जेब्ला आंनि मेगना गेवदोंमोन अब्लासो मिथि मोनो जाय आंनि बिमा, जायखौ नोंसोर सैमा होननासो गाबज्रियो। जों 7 बिदा फंबायमोन। आंनि 4 बिदा फंबायफ्रा जारें गाबनिमोन, आंल' हारसिं गोसोम गाबनिमोन। बयनिख्रुइबो दुइसिन आरो दुरबलसिना आंनोमोन। आंनि आइया सानफ्रोमबो जाग्रा आदार नागिरनानै दिन थाङोमोन, मानो होनोब्ला आइया गाव उदै बुंजासे आदार मोनजायोब्लासो जोंनो गाइखेर होनो हागोन। बेबायदिनो आइया जोंखौ खांबोदोंमोन। बेनि उनाव जेब्ला हर जायो अब्ला गामिखौ नेयोमोन। रावबो गाज्रि सुबुङा गामियाव हाबनो गोहो थायामोन। अदेबानि गुबुन गामिनि सैमायाबो जोंनि गामियाव हाबफैनो हायामोन। जेब्ला सोरबा आबादारिनि आबादथिलियाव सोरबा जुनारा हाबनानै आबादखौ गाज्रि खालामनो नाजायोब्ला आंनि आइया खारनानै होस्रांहरोमोन। बेबायदि खालामसेयावबो जोंनि आइनो ओंखाम एबा एसेबो जाग्रा बेसाद होआमोन, जायनि थाखाय जोंनि आइया मालाबा मालाबा सेनानैबो खावनानैबो जानो गोनां जायोमोन। नाथाय मानसिफ्रा आइनि बेबायदि खालामनायखौ नुयोब्ला गनजों बुनो होसोयोमोन आरो हाथर अन्थाइजों खुबैयोमोन। मालाबा मालाबाथ' मोनजाया मोनलोङा थानो गोनां जायोमोन जोंनि आइया। अब्ला जोंबो उखैहाबनानै गाबख्रावोमोन। अब्ला आइया जोंखौ सिन्ता जायोमोन। बेखायनो आइया मालाबा न' सिङाव हाबखुमानानैबो जानो गोनां जायोमोन। थिग बे समावनो आइखौ सोरबा नुसनब्ला दरजा फांथेनानै बुयोमोन आरो आइखौ बुनानै थाबायनो हास्लाबलायै खालामोमोन। हे मुनिबर, आइनि बेबायदि खालामनायाव मा गोरोन्थि दंमोन? सिखाव खावनो गोनांथि गैयामोन, नाथाय बे उदै थाइसेनि थाखायनो आंनि आइया बेबायदि खामानि मावनांगौमोन। सानसेखालिनि बाथ्रा, जोबोर अखा हादोंमोन आरो बोथोराबो जोबोर गुसुमोन। बै समावनो आंनि 3 बिदाया थैदोंमोन। बे समाव आंनि आइया जोबोर गाबदोंमोन, नाथाय रावबो मानसिफ्रा जोंनि दुखुखौ मिथियामोन। अब्ला जों 2 बिदा फंबायल' थालांदोंमोन। जोंनि आइया जोंखौ जोबोर मोजाङै जोथोन लाखिदोंमोन। सानसेखालि नखरसे माहाजोननि नखराव मानिबा खाना होनाय जादोंमोन। बेयाव जोबोर गोथाव गोथाव जाग्रा मुवा खालामदोंमोन। जोंहानि आइया बेखौ जानो थाखाय बार बार बिसोरनि नखराव थांबाय थादोंमोन। नाथाय बेयाव थानाय मानसिफ्रा एसेबो सानखाङाखैमोन जे बेनो मोनसे एसे जाग्रा मुवा होनो होनना। बिसोर जोंहानि आइखौ गन लानानै होसोनासो हरदोंमोन। बै गामिनि खाथियाव सासे ब्राह्मणा न' लुनानै दंमोन। बियो न'नि सिथ्लायाव अरदाब मोनसे बानायनानै ओंख्रि संगासिनो दंमोन आरो बियो रति खालामनो थाखाय आटाबो नानानै दोनो आरो दै लायनो थाखाय थाङो। ओजोंहाय जोंहानि आइया गिदिं गिदिं बेवहाय सौहैयो। बेयाव रावबो मालिक गैया साननानै बे नानानै दोननाय रटिखौ जानो नागिरो। अब्ला ब्राह्मणा दै लायनाय जायगानिफ्राय नुसनहरो आरो खारबोनानै नायो आरो खाथियाव मोनफैनानै रागाजों गाबो आरो जोंनि आइखौ गन लानानै बुनो होसोयो। आइया आटाखौ जाहांदोंसोमोन। बेयावनो ब्राह्मणा आइखौ लेंग्रा जालायनाय नुबाय। अब्ला जों मिथिना मोनो मानसिया बेसेबां लबिया आखुनि। जों बिसोरखौ हर समाव नेयो, बिसोरखौ बासायनो थाखाय, नाथाय बिसोर जोंनि गोनांथिखौ मिथिमोना। हे मुनिबर, जोंनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थिया बेनोदि
जों सुबुं हारिजों गोरोबना थानो लुबैयो, जायफोरा जोंखौ दुखु होयो। बै गेदेमा धोरोमगुरुआ प्रेमानन्दनो फोरमायो, सैमानो रति एबा ओंखाम एसे जाहोयोब्ला सैमाया गोजोनो, जायखौ जों सुबुं माहारिया मिथिनानै मिथियै फाव खालामो होनना। आरो गिदिर धोरोमगुरुआ प्रेमानन्दनो खिन्थाबावो जे सैमानो रति एबा जाग्रा मुवा होयोब्ला दुखु जेंनानिफ्राय बारग'नो हायो होनना। आरो आइ बिमा लोखिया जोबोर गोजोनो होननानै। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो? मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्टआव जै आइ बिमा मायाव लिरनो दाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।